खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो दिनै 2025 मायथाइनि 13 मार्च थामहिनबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 16 मार्चसिम बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालि जुथुमाया गाजा गोमजायै जागोन एबा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय आरो दिनैनिफ्रायनो जागायबाय आरो बेबायदिनो दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमानि मुंख्लं बाग्रांसु मोसाहारि गोसोखां दिन्थिफुंसालि आरो बिजाब मेलाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेखेवना होयो। बेजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै मेहेर गोनाङै बाथ्रा बुङो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे गोबां बे हाबाफारियाव माबोरै आरो सोर दैदेनगिरि फैगोन आरो दैदेनगिरि फैनायजों बर' हारिनि थाखाय माबायदि गोजोनथाव खौरां लानानै फैदों आरो बेयो माबोरै जारिमिनारि बे दिनैनिफ्राय जाबायदि खुंफुंनाय हाबाफारि बेयो मोनसे बर' हारिनि थाखाय जारिमिनारि जानानै थागोन होननानैबो बाथ्रा बुङो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 57थि बोसोरसालिया जुथुमानि हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि। 2025 मायथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जारिमिनारि मोनसे बोसोर जानानै थासिगोन। मानोना देग्लायनि बे बोसोरनि 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि थामथि एकर्ड मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ' सोमोन्दो दङ। 2025 मायथाइया दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जारिमिनारि मोनसे बोसोर जानानै थासिगोन। मानोना देग्लायनि बे बोसोरनि 57थि बोसोरारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुमा बे जथुमानि गेजेरजों जोंनि बर'नि थामथि एकर्ड मोनसे एकर्डनि दफाफोरजों सोमोन्दो थाफानाय 125 जोंनि जा एमेन्डमेन्ट बिल बे बिल पास जानाया बे जथुमाजों जथेस्थ' सोमोन्दो दङ।